बागुरुम्बा हाय बागुरुम्बा अखंड प्रो कैमरामैन सीधा गया कैमरा उसका तरफ। हेलो लोगोफोर वेलकाम टू बैक एगेन जों इउटुब चेनेल नोंथांमोनखौ मोनसे भिडिअ फिन खनसे बरायनाय जाबाय। जोङो सोरगोफुरि थांनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय अखा हाबायनाय लामा ससेयावनो जों इयाव थाथ'नांगौ जाबाय उफाय गैया। नायनोसै लोगोफोर मा जायो दसे थानानै अखा हागाबा थांसै अखा हागायाबा थांथ'ला मा होनो आरो जोंथ' थांनांगौबाबो सिजाजोबगोन आरो नायनोसै दसेनि उनाव मा जाबाय नै फाग्लायाबो सिजाया मेरगौ मेरथम फाग्लायाबो सिजाया सिजाया होमबा जायो। ये बारिश भी बहुत ज्यादा हो गया। अबे रास्ते लोग को भी देखो पूरा कचरा होके बैठा है एक तरफ से। तो हम लोग अभी बारिश रुकने के बाद जाएगा पूरा सरगपुरी का व्यू दिखाएगा आप लोगों को अच्छे से। पहाड़ वहाड़ पानी के साथ बहाता है वो आता है। जगह भी बहुत कचरा होगा वैसे ही तो देखते हैं बाद में। अखा हागाबाय लोगोफोर थांसै जोङो दायो। ये देखो भाई लोग रास्ता ये एक है ना चंबुक। वे तो गाड़ी से उतरता ही नहीं है, वो पूरा गाड़ी के पीछे में बैठा रहता है। और रास्ता भी भयानक सा है, पूरा गोबर गोबर सा कचरा सा पूरा। देखो बाप रे भाई साहब, पूरा स्लिक मार के चला गया अभी इसमें। मा होनो आरो गामियारिनि दालांफोर लामाफोर दैफोराबो फिसा फिसौनि देरस'लाबायना दङ माथो। बे फाग्ला लामाया बेबायदि अन्थाइ गोजा जायो। ये साला सुत मारें दा इधर रास्ता था जास्त खराब হইতাছি আমি তাই ইধর রাস্তা ভালোবাসি না রে। আমি এগুলা রাস্তা গিলা দেখি কিনে আমি ভালোবাসি না। এই রাস্তা বহুত খারাপ হইছে। এই রাস্তাটা দেখাই দেন তা রাস্তা খারাপ হইতাছে আমি এগুলা ভালোবাসি না। তার মানে আং বেफोरबायदि I know this like kachra like bathroom. What? Bro, what are you talking about, man? Just gata guti in the like what to say, you don't know, just what okay. जिस स्कूल में तूने ये सब सीखा है ना, उसका हेडमास्टर आज भी मुझसे ट्यूशन लेता है। लेकिन सुन के अच्छा लगा। किधर है किधर है नायनो लोगोफोर दहाय अखा हानाया नै सान्दुंसो दुंलायबाय। लोगोफोरजों मोनहैहां जाबाय नाथाय जों सासे लोगोआ मोनफैथ'वाखै दाबो। जों नेगासिनो बेखौनो दाबो फैयाखै। दासो एसे एनैसो नुहुरहांदों। दासो मोनफैदों जा मोनलाला थाबबो फैया बालबो फैया। नेबाय थानांगौ नामा नोंखौ थ' नै बेवहाय सुनिबार हाथाय जायो लोगोफोर। मा जाखो थावजोब्बाय लागाव दानाबा बेसेबा हाजो खर'आव थावजोब्बाय बहा मोनगोन। अरे भाई गिर जाएगा यार थोड़ा खालामना नायदो सालायनाय स्टाइलफोरखौ। चलाओ चलाओ लामायाबो हाब्रु गोजालै। ओ भाई साहब ओइ अबाव सिनायनाय नुला नङा लामायाव बिनानै इजों हाखरसो दं खोमालै आजै। अबस्थाया खाराब रास्ताया ओंखारनोसै आङो। अबेजों होननायानोथ' जादोंलै। लोगोफोर मोनफैहांबायानो जों लोगोफोर नै साना हो। Oh shit! What did I say? चलो साना हो। माबायदि सिदों जादों। तो लोगोफोरजों फाइनालि सोरगोफुरि हाजो सौफैबाय। सोरगोफुरि हाजोखौ नायनो हागोन ओरैजाय। बेनोसै आरो नाजारायालाय। सिगां जा ब्रादार मेहर वारियाबो गावनि इउटुब चेनेलाव बे सोरगोफुरिखौ मेरला हगारखांखाबाय। ये है भाई हमारा कैमरामैन
और ये है हमारा खिंचवाने वाला भाई जो कि अभी कैमरा ले रहा है। ये देखो आप लोग को DSLR का वो दिखा रहा हूँ। व्यू लेकिन बहुत मस्त है आज, पूरा पहाड़िया मतलब पूरा बीचों बीच। ये है हमारा हीरो जो कि अभी फोटो खिंचवा रहा है। शरीफ हो गया ये लोंडा, बड़ा होके लड़की पटाएगा। ये देखो खुद का फोटो चेक कर रहा है अभी, देखते रहो। तो ये देखो फोटो लेकिन मस्त आ रहा है यार उसका, पूरा हीरो जैसा दिख रहा है, पूरा हीरो देखो। ऐसा लग रहा है जैसे कि लड़की पटाने में माहिर है। तो लोगोफोरजों फटक लानोसै मोननैसो माखासे नायलांबाय था। पस्ट होग्रायाबो जा मोजां दङ। अखंड प्रो कैमरामैन, सीधा गया कैमरा उसका तरफ। थोड़ा सा पानी सा इधर बह रहा है। मछली वछली मिलेगा क्या, थोड़ा देखा जाए। मछली नहीं है साला, कुछ भी नहीं है इसमें। तो क्या पोस्ट कर रहे यार, देखो गाइस। गजब यार। दा रिल्स भिडिअ बानायग्राया बागुरुम्बा हाय बागुरुम्बा। तो लोगोफोर मोना आंलायबाय दायो 5:30 जाबाय, होमब्लाबो जों दाबो ओंखारलांथ'वाखै। फट' साफायगासिनो दासिमबो। ओरै नायनो हागोन नै भिडिअ सोरबा रिल्स सोरबा फट' बानायगासिनो आरो एकदम कस्मस ओनसोल। थांसै दिसपेकिं। थ' लोगोफोरजों न'आव थांसै दायो, मोनाबायबो नै खोमसि जाबायानो। नायलाय ओरैजाय नायनो हागोन। फैदो थांसै, गाखोफैदो। जालांसिनथार बियो लोगोफोर। मोनालायबायनो जोङो माला मोनहैगोनथाय, आरो बैयाव हाबलांबावनांगौसो सासे लोगो लानाव। लामाफ्रा लोगोनि न'आ बेनो। नै जों दायो हाबबाय। आयो मोनालायबाय, 7था जाबाय। बेयावनो दोनदो गारिया। दैमा बारनांगौ, हेलमेट लाफानो। ओइ सेस गिर गया क्या? आं डाइरेक्ट बारखागोनसो। हायोब्रा आथिं सुना लानि र' एसे। अबाव फैदों बिसोरो? खाजा जाग्रा बिसोर। अबाव फैदों? अबाव फैदों बिसोरो? मा आदार इन्डिया? थ' जोङो लोगो न'निफ्राय ओंखारबोबाय, जों दायो न' फारसे थाङो। थ' लोगोफोर जों दायो लोगोनि न'आव हाबदों नालाय, लोगो न'निफ्राय ओंखारबाय। जोङो दायो न'आव थांसै आरो ना। जोङो दायो हरै 9था जाबाय। दायो दङ नै, थ' थांसै। गुड नाइट।